जों एक्चुअली अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्डनि दिनै गिबि सेंट्रल एक्जिक्यूटिव कमिटिनि जथुमा दङमोन आरो बेखौ मेनलि जों ओथ टेकिंनि थाखाय लिंदोंमोन। दाख्लै जायफ्रा बिबान मोनबाय कमिटिखौ फर्म खालामबाय बे कमिटिनि ओथ टेकिं एबा सतबांसा लानाय जथुमामोन आरो माखासे जोंनि पार्टी स्ट्रेटेजिफोरखौ जों सावरायदों। जों माबादिहाय दा खामानियाव आवगायजेनगोन जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटि दानाय ब्लक लेभेल कमिटि प्राइमारी कमिटि बेफोर दानायनि रायजो राजाया गोबां जोंखौ कमिउनिकेट खालामबाय थादों। बेनि माबादिहाय जों जोंनि हान्जायाव थिसननायनि राहाफोरखौ लागोन बेफोरखौ जोङो दिनै गिबि जथुमायाव सावरायदों। बांद्राय सावरायनाय जायाखै स्पेशली पार्टी स्ट्रेंथेनिंनि सायावहाय हान्जाखौ माबादि गोख्रों खालामगोन बिनि सायावनो सावरायनाय जादों। डेफिनेटलि तो जों थांखि लादों 10 साननि मादाव डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ दानाय जागोन। माबेबा डिस्ट्रिक्टआ समफोरनिफ्रायनो स्टार्ट जागोन। एसे गिदिंखानाय दङ आरो बेखौ दाखाङोब्ला गावबा गाव डिस्ट्रिक्टआवहाय ब्लक प्राइमारि बेफोरखौ दालांगोन। बेखौ दिनै ज'है थांखि लानाय जायो। जि उद्देश्यखौ लानानै बे हान्जाखौ दादों बे उद्देश्यखौ लानानैनो जोङो इलेक्शनखौ गेलेगोन। किन्तु बेखौ जों दिनैनि थारिखआव बुंनो हाया जों बेसेबां सिटआव गेलेगोन। जों जिरायगोन सेन्ट्रेल कमिटियावहाय बेयाव जिरायनानै सम फैब्ला बेखौ डिसिसनखौ लागोन आरो नोंथांमोननो मिथिहोगोन। आं नुदों माबा फैलार लिडार होननाय नुदों किन्तु आंहा बुंनांगौ जेबो गैया बेयाव अनेक बुंगोन। किन्तु मोनसे खोथाखौल'सो आं बुंनो लुबैदों जे फैलार ना फेलियर बेखौ सिगां सोलोंना लाथों बिनि उनावहाय बुंथों।